साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनसे गुसुं रादाब लानानै फैदों, नाथाय गोबां दुखुनांथावना रादाब। दिनैनिफ्राय लानानै 10 बोसोरनि सिगाङाव गासै मोनसे गामियाव 13टा नखरा 13 नखरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंमोन, नाथाय दिनै बेबायदि मोनसे मिटिं जानानै थांबाय, जि मिटिंआव जि सावराय मेलाव गासै 13टा नखरखौ 13 नखरखौ सावरायनानै आरो बिथांमोनखौ धुमकि होबाय जे नोंसोरो गावनि गिबि धोरोमाव फैफिनगोन ना फैफिना, हिन्दु धोरोमाव फैफिनगोन ना फैफिना होननानै, आरो बेबायदि धुमकि मोननायनि गेजेरजों गासै 7 नखरा हिन्दु समाजाव फैफिनबाय, नाथाय 6 नखरा फैफिनाखसै आरो 6 नखरा फैफिनैनि थाखाय बिथांमोनखौ बै गामिनिफ्राय होहरनानै हरबाय। बेबायदि नोंथांमोननो रादाब लानानै फैदों अनजाग्रा प्रियफोर। गोबां दुखुनांथावना। दा बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजाङै बुजिनो हायो। दा बेयावहाय खावलायदों मोजाङै नायगोन, आरो खनसेयै नायनानै बुजियाब्ला नैथि बारनि थाखाय नायगोन। बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों। सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना अरायबो खोनासंनो मोनबाय थानो हायो, आप टु डेट जानो हायो, आरो लोगोसे इसोरनि बोसोनफोरखौ मोननो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन, आरो नोंथांमोना सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा मोनथिदों होननानै, अब्लाना नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे रादाब क्लिपखौ नोंथांमोना दिन्थिनोसै, नोंथांमोना नायदो। इधर सुकमा के करीगुंडम पंचायत में 9 गांवों की विशेष ग्राम सभा आयोजित की गई, जिसमें धर्मांतरण करने वाले 6 परिवारों को गांव से बेदखल कर दिया गया। दरअसल 10 साल पहले 13 परिवारों ने दूसरा धर्म अपना लिया था। अब ग्राम सभा में सभी को बुलाकर मूल धर्म में वापसी करने के लिए समझाइश दी गई, लेकिन 6 परिवारों ने मना कर दिया। वहीं 7 परिवारों ने मूल धर्म में वापसी कर गांव के रीति रिवाज परंपरा का पालन करने पर सहमति दी है, जिसके बाद सभा ने मूल धर्म में वापस आने वाले 6 परिवारों को गांव से बेदखल कर दिया। दादा, आपका क्या नाम है? सर, मेरा नाम विनय कुमार। ये आपके घर से सामान बाहर निकाला जा रहा है, ग्राम में निकाल रहे हैं, ये किस लिए, क्या हो रहा है, ये सब बताएंगे कुछ? सर, मैं आपके सामने में यही बताना चाहता हूँ कि मैं अपने गांव में 13 लोग चर्च मानते थे, पर गांव वाले चर्च बंद करने की बोल रहे थे, लेकिन हम लोग चर्च में जाके बहुत हमारी समस्या, बीमारी ठीक हुआ। कहीं वेडे जाने के बावजूद भी नहीं, अपना बीमारी ठीक नहीं हो रहा था, इसलिए आप चर्च में हम लोग जाना पड़ रहे थे। इसलिए गांव वाले भी मिलके बोले कि छोड़ निकले, लेकिन हम लोग बाकी 7 घर वाले छोड़ दिए। हम लोग नहीं छोड़। ये बताओ कि आप ईसाई धर्म को कब से मान रहे हो? ईसाई धर्म को लगभग 2015 से स्टार्ट किया। तो देखिए, सुकमा का ये पूरा मामला है। 7 परिवारों ने मूल धर्म में वापसी की है। गोबां दुखुनांथावना रादाब नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर? गालफारसे गोबां रंजाथाव मोनसे रादाब। गालफारसे नायोब्ला दुखुनांथाव, गालफारसे नायोब्ला रंजाथाव। नोंथांमोना गावनि मेगनजों नायबाय, गावनि मेगनजों नुनायनि गेजेरजों मा जादों बेखौ मोनथिबाय, गावनि खोमाजों खोनादों। अनजाग्रा प्रियफोर, रंजाथाव रादाबा मा? बे रंजाथाव रादाबा जाहैबाय बे गासै आनजादनि गेजेरजों दिनैनिफ्राय लानानै 10 बोसोर सिगांनो बे 13 नखरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंमोन, नाथाय माखासे दिननि आवगायाव बे 13 नखरखौ 9टा पन्सायतनि जमा नांनानै मोनसे मिटिं खालामबाय, आरो मिटिं खालामनायाव बिथांमोनखौ दाबि धुमकि होबाय, आरो बे धुमकि होनायाव 13 नखरनिफ्राय 7 नखरा हिन्दु समाजाव फैफिनबाय। बे जाहैबाय गोबां दुखुनांथावना रादाब, जेरावहाय बिसोर गसंथानानै थानो हायाखसै। नाथाय 13नि गेजेराव 6 नखरा गसंथानो हाबाय, आरो बिथांमोना जिसु ख्रिस्टखौनो खुलुमगोन होननानै, ख्रिस्टियानाव थागोन होननानै बिथांमोना दाबि खालामबाय एबा फिननायखौ होबाय, रोखा खालामबाय। रायजो राजानि गेजेराव बिथांमोना खोथा होबाय। जेब्ला रायजो राजाया बिथांमोननो बेबायदि खोथा होबाय, बिथांमोनखौ रायजो राजानिफ्राय जितु बिथांमोनहा हा सम्पति दंमोन गामियाव, बेफोर गासैखौबो नागारनो गोनां जादों। बिसोरखौ रायजोनिफ्राय, समाजनिफ्राय होनानै हरबाय। खोनानायावथ' गोबां दुखुनांथावना रादाब नङा होमब्ला?
बेबो मोनसे दुखुनांथावना जेराव गावनि धोन सम्पति हा सम्पति नागारजोबनो गोनां जाबाय नाथाय बिथांमोना सोरगोनि जिथु धोन सोरगोनि धोनखौ नागाराखसै बिथांमोननो लागै जिसु ख्रिस्टआ थारैनो सोरगोआव गोबां पुरस्कारखौ दोनखादों आरो बे पुरस्कारखौनो लानो थाखाय बिथांमोना थामथिम जाबाय आरो गामिनिफ्रायनो ओंखारलांबाय जोङो हिन्दु समाजाव थांफिना जोङो हिन्दुनि इसोरखौ जायफोरा इसोर होननानै मुं लादों बेखौ जों खुलुमा होननानै बिसोर ओंखारलांबाय बिथांमोना दिनै हयथ' गोबां दुखु जानानै दङ जेरावहाय बिथांमोनहा हा सम्पति धोन दौलत जि दङमोन गासैखौबो नागारनो गोनां जादों सोरबा हयथ' परियाल बंस'फोर दङमोन बेखौबो नागारनानै थांनो गोनां जादों गावनि लुखानानै दोननाय न' बेखौ नागारनो गोनां जादों गावनि जिथु हा दङमोन गावनि सिमना दङमोन बेफोरखौ नागारनानै थांनो गोनां जादों अनजाग्रा प्रियफोर गोबां दुखुनांथावना रादाब नाथाय बिनि गेजेरजोंनो बेबो रंजाथाव बाथ्रा जे बे न'खरा मोनसे मोजां हिदानतखौ खालामनो हादों मोनसे थांखिखौ लानो हाबाय जेराव बिथांमोना जिसु ख्रिस्टखौनो थैस' थांस' खुलुमगोन होननानै प्रतिज्ञा खालामनानै बिथांमोना ओंखारदों नाथाय जाय 7 न'खर बिथांमोना हिन्दु समाजाव फैफिनबाय बिथांमोननि लागै गोबां दुखुनि बाथ्रा दानिफ्राय लानानै जोबजासिम दुखुनि बाथ्राया बिथांमोननि थाखाय जागोन मानसि हिसाबै बुहुमाव थांना थानाय समायाव जेरै गाव मावदों बेबायदिनो फिथाइखौबो मोनगोन बिथांमोना मोजां मावदोंब्ला मोजां मोनगोन नाथाय थैनानै थांनायनि उनाव जिथु जोंहा मोनसे जिउ दङ बै जिउआव नरक रायजोनि बाथ्राया बिथांमोननि थाखाय थाखाबाय जुदि परिबर्तन जाफिनाब्ला जुदि सोलायफिनाब्ला जों बे बाथ्राखौ मोनथिनो हायो अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों गोसोआव माबायदि मोनदों बेखौ नोंथांमोना मोनथिसिगौ नाथाय बे रादाबखौ मोननानै आङो गोबां दुखुबो मोनदों गालफारसे मोनसे गोजोननायबो फैदों जेराव जायफोरनि मोनसे हिदानतखौ नुनानै बिथांमोननि बोलोगोरा मोनसे थांखिखौ नुनानै गोसोआव आंनावबो गोबां बोलोआ फैदों रंजानाया फैदों गोजोननाया फैदों जे जिसु ख्रिस्ट फोथायनायाव बेबायदिसो जानो नांगौ जेराव बुंनो हानो नांगौ मा 10टा पन्सायत मा 4 पन्सायत मा 3-4 गामि 100टा 1000टा गामि फैनानै मिटिं खालामब्लाबो आंबो जोंबो बयबो बुंनो हायो जों जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाय नागारा जों अरायबो खुलुमबाय थागोन होननानै जोंबो खुगा सिनो हायो अनजाग्रा प्रियफोर नंगौ जोंनियावबो बेबायदि समफोरा फैनो हागौ दिनै जोंनि गेजेरावबो गोबां व्यक्तिफोर गोबां सुबुंफोर दङ जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै 10 बोसोर 5 बोसोर 2 बोसोर 1 बोसोर 30 बोसोर 40 बोसोर जानाय अनेकफोर दङ नाथाय माब्लाबा बेबायदि समफोरा फैनो हागौ जेरावहाय जोंखौ बुंनो हागौ मिटिं खालामनो हागौ जे नोङो हिन्दु समाजाव फैफिनदो धुमकि दाबि फैनो हागौ सिगिनाय फैनो हागौ हिन्दु जायाब्ला एबा गुबुन धोरोमाव थाङाब्ला नोंसोरखौ गावथारगोन नोंसोरखौ सिथारगोन नोंसोरनो धोन सम्पति होनाय नङा नोंनि जिथु न' बांला दङ बांला गारिफोर दङ बेफोर गासैखौबो होनाय नङा जुदि हिन्दु समाजाव फैफिनाब्ला होननानै बुङोब्ला बै समाव मा खालामगोन अनजाग्रा प्रियफोर जोंनो लागै नैबे 6 न'खरनि जिथु हिदानत खालामनाय बे डिसिसना जोंनि थाखाय जानो नांगोन दे अब्ला प्रियफोर दिनैनि रादाबखौ मोननायनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो बाथ्राखौ सोलोंदों आरो गोदान माबा मोनसे रादाबखौ मोननो हादों होननानै फोथायदों आरो फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैगोन दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ